दिनै नायनाया काबि खुसि काबि गाम सान हाबबाय नै लोगोफोर बारे आसोला दांख्लायगासिनो माथो होख्लायदों मा जादों रे दासो फैदों गेलेनानै एकदम सोमथाबजोब्बाय हनै ओरै आयौ फखरि नुलायलायदों माथो देन्जारलै फखरि नुलायलायखादों महरखौ ओइ नानि फुलाव दैया लुलाय प्लिज सारा सुप गैया यार ओंखाम ओंख्रि संदों आं नै लोगोफोर ओंखाम ओंख्रि गाइस लोग देखिए मछली फ्राई कर रहे हो बांगालीनि हिंदी रायलायबायब्रा माबानि खासिदारानि और इधर बना रहा है आलू और मटर का सब्जी सो गाय लोग देखो खाओ भाई लोगोफोर नोंसिनो मोनसे मोजां माबा खिन्थानोसै दा आरो आङो माने आं जोबोद खुसि बेखौ जोंहा आसामनिफ्राय जोंनि मादार इन्डियाया हरफानाय नै नायदो नोंथांमोन मालायनि थाखाय मालायफ्रा ब्रान्डेड गानो आरो खिन्थु जोंना बे दिल्ली बायदि सोहोराव ब्रान्डेड नांलायलाया आरो लोगोफोर नैबे गोदो गोदायनि एकदम रिगि रिगां फेमास थारमोन ना बेनो सोलियो ओमफ्राय आरो नैबे मोसा मोसि होननाय दख'नाया बाब बेखौ गानबानोबा खुदै गलालायनाय ल' लाला नायखायो फाग्ला बिहारिफ्रा बेयाव बांगालफ्रा एकदम नै ओमफ्राय बडि केयाराबो गांथामखा बेनो आंना फेभरेट मालायना 4-5 हाजारनि गानो आंना नैबे गासैजोंसो 1000सो दां मिनिथावनासो ओमफ्राय मैगंबो सफैदों हा लोगोफोर मैगङाबो नै बेयाव दोनबाय आङो माखासे मैया जाबाय मैगङाबो नै बेयो माबा आरो मैस्था बांगाल रानख्रबजोबलायनाय रानख्रबबाबो थोआ आरो जेनेबा बिथिंहाय एकदम सेवग्लेबलायनायबाबो जागोन आरो जोङो ओमफ्राय नै बे जाबाय आरो मैसुङाबो सेस माबाजोब्बाय आरो मोनग्लाबजोब्बाय होमबाबो जाखावनांगौ ने राजा गाबोन दाउ बेदरजों दांख्लायनोसै मैसुंखौ ने मा नाममोनलाय उसुमैसो फाग्ला उसुमै मैसुंसो होनलायलांबाय ओमफ्राय नै बिथिं ना एवख्रावदों दिनै माने मिरामिससो लोगोफोर ओंख्रिया जामाइजोमोन नै बेखौ बाथोन देग्लाबनोसै बरियानो ये पक गया भाई अभी चावल चढ़ाना है ओमफ्राय आरो दंबावो आरो माल दंबावो नै खिथाबावनोसै आं लोगोफोर नै माल दंबावो खिथाबावनोसै नानि केमेराखौ हमलाय नै बे जाबाय आरो मा होनो बेरे मोदै न'आवनो बाबामोनाव दङ ओमफ्राय बेखौ हरबाय आरो लोंनोसै बे पियर बेयावथ' मिक्ससो मोनोना अभी नहीं यार अभी तो कॉफी पिया था इसको नींबू पानी के साथ वार्म वाटर के साथ ओमफ्राय नै नाथुर लोगोफोर वाव नायफैलाय खाथियाव लाबोलाय नाथुरखौ नै हा अनलाजों सोलालांनाय जागोन लोगोफोर नाथुरखौ खुदुमलायबायलै नाथुर बिमा आं दायो बेखौ जुगाजों दे जुख्रावदो मोनग्लाबजोब्बाय माला जाबावनांगौ हनै माबायाबो ना देबस्रि मैसुंसो होनबाय थादों उसुमैसो मोनलायलांबाय दोनहरदो फ्रिजआव गाबोनबा हले पक्का खाना है भाई नहीं तो सब कुछ खराब हो जाएगा खाया ही नहीं जाएगा हाँ वही तो इतना एफा मेहनतजों गोजाननिफ्राय लाबोदों बेस्राफोर बेनिखायनो जानांगौ थाब जानांगौ ओइ 2-3 पियाज दे देना थाइजौआ सेवसिगोन बेखौ दाखालि हेलसि थुफ्लुंनाय ना अरख्लाबनाय होनदों हेलसि अरख्लाबनाय ओमफ्राय नै बेबो जामाइजोमोन आसामनि थालिर बाव जाबाय जोङो मैया माखासे
शेक बनाएंगे शेक रहने दो ओमफ्राय लखबखा साबोनानो गैला थोरसि सुग्रा ओइयाव एसे हो दायो बिहरगोन आङो दायो बिहरगोन मा खालामदों बेटा बाबारे जोंना मिस्टारा डेन्जारलै सोरनि मेगन बेलाय आयौ हा सोरनि मेगन टिभियाव नायनानै होख्लायगासिनो दं जोंना बिथां आर्टिस्टआ संदों खावदों ला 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 ना जुदा होंगे हम आया नो खामलावजोब माबा खामजोब्बायसो फाग्लानि गिर खनै खनै संलायथिबाय अनै खामजोब्बाय बाथोन एवनाया इउटुबार जानायाबो साधारन नङा सनाफोर नै मैगं थाइगं खामग्लिजोब्बाय साधारन नङा दैसो होगुलायनांबाय खामनानै फाग्ला सेस ना जुदा